गाइसमोन नै आं भाजा एवदों हिन्जावा लोमजानायखाय माबा अन्थाइ जादों पास जाबाय दा माबा आंखौसो होथारबाय एबार मस्लाया नै साराया दुंबायानो संनो रोङानो बिखुनजोआ गैया आंखौ रायना खें खें रायगासिनो बाहेरायावनो थांनो मोनला नोंथाङा पास जाखांना बोरै मोनदों मोजां मोनदों नै दखानाव नाया मेक्सिसो गानगासिनो सौरा बुरैफ्रासो नुदों नै गाइसमोन जा बेटलाया थालिर मैखुन एवनो नागिरदों माबा दै स्रां स्रां नामा माबा खाथियाव माबायसा एवना जाहैयो दे गेन्द्राया अरखौनो एसे खोमोर दा सुखांनो हानाय नङा थालिर मैखुनजों मटर एवनो नागिरदों गाइसमोन नै बिजामादैया एवग्रा ओमफ्राय बिखुनजोआ सायनानै हरग्रा बिखुनजोआ सायना हरग्रा नै आलु जायालै लग बानायनायावलाय सोरथ' फन हरलायखोब्रा दिदियालाय सोर माबानि बिजावजारि एब्रेन मा हालदैखौ उनाव होयो मा खारदैबो होनो हालदै रावलाय नोंथाङा माबायदि मोनदों दासान्दि गाज्रि मोनदां मानो मानो खामनायनि रावलाय मानो जाखनसै आं दिनैसो दुगैनो मोनदों खानाय हाना मोनदों दिनैसो दुगैनो मोनदों खानाय हाना सानबानो मेडिकेलाव मानसि गेसाव नायदों माबानायखौ मैया सासे खौबो सोलायब्रा नोङो आखिरनि हरनानै सोरजों मानसि जालांनायजों मोनाखै बेला मोननोसै एरबाय थाबा गोखा जायो जागोन मोनबाय भाजासो एवग्रोबाय दा भाजासो एवग्रोबाय होनदो ओंखाम जानोसै ओंखाम जानबाय दा ओंखामखौ गेफे जानांगौ